सान थागोन सार 20 सान थागोन आरो खाथि खालानि जेसेबां सुबुंफोर दङ गेजेर गेजेर फैनानै नायफैनो हागोन बेयाव फैनानै आरो फाइनेल श' खालि बयखौबो फैनो थाखाय आङो गुरै खावलायबाय 25 खालाराव जागोन जुलाइ दाननिनो सासे एक्टरनि थाखाय एक्टिं खालामनायनि जा बेसिक निड्स नांगौ जेरैबायदि केरेक्टाराइजेसन बडि मुभमेन्ट गावनि बडि माइन्ड बेफोरखौथ' ट्रेन खालामनो जोबोद गोनांथि थायो एक्टिं खालामनो थाखाय आरो लोगोसे भइस एन्ड स्पिच जोंनि गाराङा बोरै जानांगौ बा भइसखौ बोरै थ्र' खालामनांगौ पिचखौ बोरै आप डाउन खालामनांगौ बिट थायो बेयाव बेफोर गासैखौबो ट्रेन खालामनाय जागोन आरो लोगोसे फिजिकेलखौबो एसे ट्रेन खालामनाय जागोन बेनोसै जेरैबायदि स्टेनिस्लेभास्किनि रियेलिस्टिक एक्टिं थियरि दोङो माखासे टेकनिक दं बेयाव टुल्स एन्ड टेकनिक्स बेफोर गासैखौबो जेसेबां हायो जोङो 5 निफ्राय 6 घन्टा गेजेराव सानफ्रोमबो बेबायदि ट्रेनिं होनो नाजागोन आरो दा थांखियाथ' जोबोद गुवार जोंनि तामुलपुर ओनसोला थारमाने मोजां मोजां एक्टर ओंखारथों एक्टिंखौ बुजि मोनथों जानला मानला रिल्स एबा शर्ट मुभि बानायबाय थास्लायस्लाय मोजाङै सोलोंनानै बानायथों होननानै बेनिखायनो लाबोनाय जादों जिहेतु आंबो तामुलपुरनिनो आरो दिनै बेखेवबाय जोङो आलासि बिथांमोना फैदोंमोन जेरैबायदि नरेन बर' सार बेनिफ्राय पानेस्वर नार्जारि सार बिथांमोना फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ बेखेवबाय आरो बेयो 20 सानसिम थागोन आरो लास्टआव जों मोनसे प्रडाक्सन ओरिएन्टेड लाखिदों नालाय मोनसे मोजां नाटक खालामगोन गोदान आरो लोगोसे गोजाम जोंनिया मोनसे दंखायो बेखौबो खालामफिनगोन थारैनो आङो बेखौनो बुंगोन जि तामुलपुर जिल्लानि सिङाव जि मोनसे जिल्ला हिसाबैनो जि राजखुमब्रि थियेटार वर्कशप दिनै जागायजेननाय जादों मानगोनां सानसुमा बर'नि दैदेननायाव आरो बिनि टीम दिनै बर' हारिनि गेजेराव जोङो कालचारेल दिगाव बा फिल्म जगताव बा एक्टिं जगताव जौगासार थांनायनि मोनसे माने गिबि लामा बेयो मोनसे जोबोद बाख्नायथाव हाबाफारि होनना आं गिबियावनो बुंगोन मानो होनब्ला बर' हारिनियाव ओरैबायदि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बा गोदोबो जों जिखिनिखौ नुबोदों बेबायदि जि मोनसे लार्निं प्रसेसजों जि हाबा मावनायनि खाबुखौ मालाबाबो मोनाखैमोन आरो जि समनिफ्राय बेबायदि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जिखिनि जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव गावनि नाजानायजों बुजिनानै जे मोनसे लार्निं प्रसेसनि गेजेरजों जे जों एक्टिं बा हारिमुनि बिथिङाव खामानि मावनांगोन आरो बेनि थाखाय गिबि हिसाबै जोंनो मावग्रोनांगोन दा दिनै जाय सानसुमा बर'नि बाथ्रा बुं बियो दिनै NSD जे मोनसे कालचारेल लेभेलाव बे लानानै फैनानै बे वर्कशपखौ दिनै खालामफैदों सिक्किमनिफ्राय फैदों बिथांमोना दिनै कानेक्टिभिटिया जादों आरो जाय कानेक्टिभिटिनि गेजेरजों जोङो एक्टिं जगताव बर' हारिया मोनसे जोंनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजां लामा दिन्थिनायाव बियो जोबोद बिहोमा होगोन बेखौ आङो दिनै बुंगोन आरो मानो होनब्ला जोङो गोदो गोदाय सोलिबोदों जोङो थियेटार जगत जों बर' थियेटार खालामबोदों गोबां एक्टिभिटिस दङ जोबोद गोरों गोरों जोंनि गेजेरावबो नुयो नाथाय बिथांमोना मालाबाबो बेबायदि लार्निं प्रसेसजों बा बेबायदि जे जोङो क्लासिकेल बा बेबायदि सोलोंनायनि खान्थिजों जे थांनांगौ बेखौ जोंनि हारिनि बै समनि जायफोरानोखि सिनियर मस्ट बिथांमोनाबो बुंनाय जायाखैमोन गाव गावनो नाजानानै नाथाय दिनै बुजिबाय जे मोनसे लार्निं प्रसेसजों थांनांगौ आरो बेखौ जोङो सासे सानै दिनै जोंनि गेजेरावबो ओंखारबाय दा बेनिखायनो दिनै तामुलपुरनि गेजेराव बा बिखा गेजेराव दिनै स्पन्सर खालामदों जोंहा बिटिआर सरकारनिफ्रायबो बियो जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जाय स्पन्सर गैयिनि थाखाय जोङो गोबां गोरिब जोंनि न'खरनि सेंग्रा सिख्लाफोरा एक्टिं जगताव थांनो लुबैयो एक्टिं खालामनो लुबैयो नाथाय बेबायदि लामाखौ मोननाय जाया थाखा फैसानि प्रब्लेम दा बेखौ जुदि मोननो गोनां जायोब्ला दिनै सरकारनिफ्राय अननायखौ नांगोन आरो बेखौनो दिनै बिटिआर सरकारा खालामनायनि थाखाय आङो रोजा रोजा साबायखर बिटिआर सरकारखौबो दा बेजोंनो जि मोनसे हाबाफारि जोङो दिनै तामुलपुर ओनसोलाव बेखौ लाबोदों आरो आं बेखौनो बुंगोन जि आगोल बर' हारिनि जि मोनसे थियेटारानो जा एक्टिं जगतानो जा जिखिनि दावगाबोदों आरो बांसिनै दावगालांनायाव जे बियो मोनसे गोनांथार बिफाव लागोन बेखौ आङो दिनै नैबे जि खुमब्रि जि मोनसे थियेटार वर्कशप माने राजखुमब्रि थियेटार वर्कशपनि गेजेरजों बेखौनो आङो बुंगोन आरो बिथांमोना जाहाथे बेबायदि हाबाफारिखौ मोजाङैनो लाफुंफुनाय जि दिनै ड्राग्स
गोबां ड्राग्स एडिक्टेड जाबाय जाय जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा फरायनायजों लोगोसे बेखौ जे केरियार हिसाबै लानो हायो एक्टिं बा कालचार जायखिजाया स्पर्ट्स बेखौ नोङो फरायनायजों लोगोसे बेखौ केरियार हिसाबै लानो हायो जाय नोंनि एक्सट्रा बियो मोनसे कारिकुलाम दा बेखौ जों अराय सम मानसि हिसाबै जुदि थांनानै थानांगौब्ला नों अकल स्टाडि नोंनि फरायनायजोंल' जानाय नङा नोङो बेखौ एक्सट्रा कारिकुलाम हिसाबै जायखौ बुङो एम होननानै बुंदों थांखि बे बाथ्राखौ जोङो लांफानो थाखाय नैबे मोनसे एक्टिं लेभेल बा एक्टिं जगत जाहाथे हलिउड बलिउडआवबो जोङो थांनो थाखाय जोङो बेयो मोनसे लामा जागोन आं बेखिनिखौनो दिनै तामुलपुर जिल्ला एबसुनि बिबानगिरिनिफ्राय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय